समाव आसामनि लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गेजेराव आरो 4 सानल'सै। बिनि उनाव आसामनि लाख लाख रायजो राजाफोरनि एकाउन्टआव रोजा रोजा रां हाबनो थांगासिनो दङ। जि खालारनि फुङावनो आसामनि लाख लाख आइजोफोरनि एकाउन्टआव रां हाबनो थांगासिनो दङ। सोर सोर मोनफुंगोन बे रांखौ फै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरां बिजोंनि गेजेरजों आबुङै फोरमायनि। 10 खालारनि फुङावनो साफ्रोमबो आसामनि लाख लाख आइजोफोरा गावबा गावनि एकाउन्टखौ आनजाद नायनो हागोन। आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया फोसावनाय अरुणोदय आसनिनि रांखौ सिगां समफोराव मोनबोनाय बायदिनो आसामनि लाख लाख आइजोफोरा 10 खालाराव मोनफुंनो हागोन। बे बारावबो आसामनि लाख लाख आइजोफोरा अरुणोदय आसनिनि 1250 रांखौ मोनफुंनो हागोन। बोराय बुरिनि पेन्सननि रांखौबो 10 खालारावनो मोनफुंनो हागोन। आसामनि लाख लाख रान्दि आइजोफोरा 10 खालारावनो मोनफुंनो हागोन रान्दि पेन्सननि रांखौ। लाख लाख रेशन कार्ड बिजाथिफोरनि थाखायबो मोनसे मोजां खौरां फोसावदों आसाम सोरखारा। 10 खालारनि गेजेरावनो रेशन कार्ड बिजाथिफोरा रेशन कार्डनि मुवा बेसादफोरखौ रेशन गलायाव लायनांगोन। 10 खालारनिफ्राय 10 खालारनि गेजेराव रेशन कार्डनि मुवा बेसादफोरखौ रेशन कार्ड बिजाथिफोरा लायनो नांगोन। आसाम सरकारा फोसावनाय बे सानखालिनि गेजेराव रेशन कार्ड बिजाथिफोरा रेशन कार्डनि मुवा बेसादफोरखौ लायाब्ला गुबुन खालाराव मोनफुंनो हानाय नङा। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.